कम्पिउटारनि स्पिकार गाज्रि जादों साउन्ड बक्स उफार दा मोनसे गोदान काजलगावआव लानानै फैनो नागिरदों दा बेयावनो थांनो नागिरदों आङो फिसालाबो थांफागोन जुथा गाननायाव बेस्थ' जाबाय जुथा गाननाया जाबाय दे मोजां गान टाइट गोदान बायनांसिगोन नामा नोंथ' बियो बिराद दाम गोसाखौसो बियो ओरै आंना खिबुआ जिनो नागिरो जुनियर नोंलाय थांना थाङा खर' खुरखो ए थांना थाङालै मबाइल नायदों जोंनि न'नि लामा बेयो गारि बहनदिनि नै गारिया बावनो थायो आंना अखा दै सिजोबो सान्दुं गासिबो नांजोबो नै सोरबा ओंखारफाजोब्बायसो हारसिं थांनो नागिरदोंमोन बेरायनांगौ मोनाबिलि समाव गामिनि लामाया बिराद गाज्रि जानानै दङ जोंना माब्ला खामानिखौ स्टार्ट खालामगोनथाय बानायनो नागिरदों एसे स्टप जानानै दंथ'यो खामानिया गायनाय फुनायनि बोथोर ओरै माइ गायनानै बांगालफोर न'आव थांफिनगासिनो दङ नै थेंगोनाया मोसौ लाबोदों बेयो गामिनि माइ फोथार बेलासिबाय नालाय दुब्लियाव रावबो गैथ'ला माइ गायै न'आव थांफिनजोब्बाय दुलिगाव लामा मोनबाय दसे समनि उनावनो जोङो सुन्दारि मोनहैसिगोन काजलगावसिम जोंनि गामिनिफ्राय फ्राय नर्मेल स्पिडाव थाङोब्ला 10 मिनिट्सनि गेजेरावनो जोङो सहैयो नैबे बांगाल मानसि ना फाननानै फैदों ना गोरलै ना फुवान सुन्दारि मोनफैबाय जोङो हाइवेआव गाखोसिगोन काजलगाव मोनफैबाय काजलगाव दिस इज काजलगाव आयौ जाय दखानाव बायनो नागिरदोंमोन बे दखानानो बन्द दानिया मा खालामनो बङाइगाव थांनो ना मानो बाबादों नों थांनो बङाइगाव फैबाथाय नैबे सापागुरियाव बिराद ट्राफिक जाम जायो बेनि थाखायनो बिराद बायो आङो जेलानो फैयो अब्लानो बेबायदि ट्राफिक जामखौ लोगो मोनो दहायो बेंटल गेटजों हाबखायोब्ला एसे साबसिन जागौमोन दा बाहाय मोनसे फ्लाइअभार बानायनो नागिरगासिनो दङ सापागुरियाव दा बेनि थाखायनो एसे लामाखौबो साइडजोंसो मिडिलनि गेजेरनि लामाखौ माबानानै होथेनानै साइडनि लामाजोंसो थांलाय ओंखारलायखौ बानायना होथ'दों दा बेनि थाखायनो एसे प्रब्लेम जायो बङाइगाव टाउनाव हाबफैबाय जों दा बबे दखानाव लानांगौ जाखो आं मोनसे दखान दङ आं बेयाव कम्पिउटार लायो एखमबा आरो गाज्रि जाब्ला बावनो बानायहोबाय थायो दा बेयावनो लाहैसै नामा एक्जेक्टलि दखाननि नामखौ गोसोआव गैलिया दा मोजां मोनो आं बाहाय बायनो ओरै प्रिन्टारफोरनि कालार जोबोब्लाबो बावनो बायहैयो मा जादों नै बिराद अइलि बेखौनो जायो स' न'आव सफैबाय नै न'आव 8:30 जों सफैबाय आरो आं जायखौ लायदोंमोन नैबेनो बुस्थुआ मेड इन चाइना प्रडाक्ट 800 टाका होनदोंमोन दखानदारा आं दा खमायनानै 650 आवनो लानानै फैदों स' बेखिनि दिनैनि ब्लगखौ बावनो फोजोबनाय जाबाय